दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया जेब्ला ज' जानायनि खोथा बुंदोंमोन BPFनि जानानै आंनो दैदेनदोंमोन जोङो रिहन दैमारि इमानुएल मुसाहारि रबिनसन मुसाहारि आरो रबिराम नार्जारि आरो आंनि दैदेननायावनो सावरायनाया जादोंमोन नाथाय जोंनि BPFनि दैदेनगिरि बिथाङा जोंनि सायावसो दावट जानानै आंखौसो गोबां खोथा बाथ्रा बुंनायनि थाखाय बे खौसे जानायनि खामानिया आगोलाबालानो थाबथानानै थादों सनितपुर बिश्वनाथ गहपुर बेनि बर'फ्रा बर' साहित्य सभानि संग्राम दुलाराय बर' फरायसा आफादनि संग्राम BLTनि संग्राम आरो NDFBनि संग्राम डेम'क्रेटिक संग्राम गणतान्त्रिक संग्राम आरो अस्ट्रनि संग्राम गासिबावबो बाहागो लाफाबोनाय मोजां समनि आरो गाज्रि समनि बिथांमोनहा मोनसे नुबोनाय मानसि आरो सन्मुखीन जाबोनाय मानसि दा जे आसा लानानै जे दुख बेदना लानानै दङमोन बे जिल्लानि बर' फिसाफ्रा बावैसो UPPL सरकार दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि नाजानायाव गमामायैनो माखासे माने गामिया बड'लेण्डआव हाबबाय माने बड'लेण्डजों सरजाब जाबाय दा बेनि थाखाय बे ओनसोलनि बर' फिसाफ्रा गासिबो जोबोद रंजादों जोबोद खुसि जादों बेनिखायनो बिथांमोनहा प्रथमबारनि थाखाय एबार BTCनि नागरिक जानानै BTCनि दैदेनगिरिफोरखौ बर्डनि दारै बासिनायनि खामानियाव आगान होदों गतिके बे प्रथमबारनि थाखाय भट होनानै गावनि दैदेनगिरिखौ बासिनायनि खामानियाव जोबोद खुसि खुसियैनो बे सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्ला आरो गहपुरनि बर' रायजो राजाफ्रा UPPLनि बिजाथिफोरनो भट होनानै देरहाहोनो थाखाय बयबो जानजि खाफ्रादों आं नुनानै खुसि जादों जे गमामायैनो बे जायगानि रायजो राजाफ्रा गावनि सुख दुखजों माने जड़ित थाफानाय मानसिफ्रा दिनै मोनसे मुक्त मोननाय बायदि जादों बड'लेण्डनि नागरिक जानो मोननानै बड'लेण्डनि बर' फिसा जानो मोननानै बिथांमोना जोबोद खुसि जादों हानि जि समस्या दंमोन बे हानि समस्याखौ समाधान खालामनायनि जिहेतु क्षमतायाबो बड'लेण्डनि आखायावनो दङ बे हिसाबै हानि समस्याफोरखौ समाधान जासिगोन बेखौबो बिथांमोनहा नुहुरदों स्कुल गैया जायगाफ्राव स्कुल कलेजनि खोथाखौथ' बादो प्राइमारि स्कुलफ्रानो गैया दा स्कुल बानायनाय फरायनायनि बेलायावबो BTC सरकारनि क्षमतायावनो दङ जेब्ला जायगा जायगा जेरैबायदि नांगौ स्कुल हस्पिटाल बानायनायनि हाबाफारियाबो बे जालांसिगोन लामा बान्दोथ' गैखाया आसाम गभर्नमेन्टआव बिबाय बायब्लाबो मोनखायाखिसै कारेन्ट खुन्थियाखौथ' बख'फिनजादोंमोन दैखर मोनसे बानायफेरजायाखैमोन दा दै लोंनायनि थाखाय दैखरनिफ्राय आराम्भ खालामनानै कारेन्ट थिसननायजों आराम्भ खालामनानै लामा बान्दो गासिबो खामानिया BTC गभर्नमेन्टनि दारैनो जासिगोन जोंनि बर' फिसा दैदेनगिरिफ्रानो बे ओनसोलनि दुखु सुखुखौ नाहरसिगोन बेनि थाखाय बयबो खुसिथार आरो भटखौ दस्रानो होआ UPPLनोनो होनो होननानै भट कमिटिया ग्रोम कमिटिनि मिटिं जादों बेवहाय नुजाफैनो हानानै आं खुब आनन्दित बिनि बेलायाव नुनो मोनदों BPF पार्टिनि फैनानै बायदि बाथ्रा बुंफैनाय माबाफोर खहा खालामनो हागौ नामा BPFआ बे रोखोम माने गाज्रि जाथावथाव खामानि मावथ'यैया मोजां खारन दिनै BPFनि सम गैला आंबोथ' BPFनि भाइस प्रेसिडेन्टमोन डेपुटि चिफमोन आरो आं मानो UPPL दोलोआव फैखो गोबां खारन दङ दिनै BPFनि मेइन उद्देश्यनिफ्राय BPFआ अलरेडि गोजानाव दावस्रोदलांबाय माने उद्देश्यआनो सोलायबाय व्यक्ति सेन्ट्रिक जाबाय बेवहाय राजहुआ हारिनि जोंनि समाजनि सिन्था खालामनाया गोजाननि खोथा जानानै फैबाय बे खिन्थु बेराफारसेथिं UPPLनि एनार्जेटिक नेताफ्रा गोदान गोदान माने सेंग्रा जोलैनि नेताफ्रा दिनै हारि दानायनि हारिमु दाफुंनायनि राव सिबिनायनि राव फेदेरनायनि समग्र फिल्डआव जौगाहोनायनि खामानि दिन हर मेङाबालानो खामानि मावगासिनो दङ मोजां मोजां सिन्ताधारा लानानै खामानि मावगासिनो दङ बे समाव ओंखायनो BTC बासिया बयबो ज' जाजाय UPPLनि दैदेनगिरिफोरखौनो आरोबाव देश खुंनायनि मोनसे सुबिदाखौ होनांगौ बे समाव बुंबावदों दिपेन बर' खाम्फा बरगयारि आरो प्रमद बर' गासैबो जमा खालामनानै सावरायोब्ला आंबो सावरायगोन होननानै मानबा हाग्रामा मोजां नोंथाङा मा बुंनो जोबोद मोजां जोंथ' खौसेखौनो लुबैयो जों खौसेखौनो लुबैयो
हाग्रामा महिलारिल' नङा बर'आव सोरबा गुबुन दोलोआव थांनानै दंहैयोब्ला गासैबो बुद्धिजिबि दैदेनगिरि जोंनि मावथिफोर ज' थानानै मावनांगौ आरो धर्म भाबै ज' जायोब्लाबो राजनितिक भाबै जुदि ज' जानो हाया अब्ला जोङो जोंनि मकसदाव सौहैनो थाखाय खामानि मावनो हाया खारन राजनितियासो गासिबो राजनितिया जुदि थिगब्ला राजनितिया जुदि गोराब्ला अब्ला जोंनि समाज नितिखौबो जोङो फोसाबनानै लानो हायो जोंनि धर्म नितिखौबो जोङो फोसाबनानै लानो हायो जोंनि रांखान्थि नितिखौबो जों बानायनानै लानो हायो राजखान्थियासो थिग जाग्रोनांगौ ओंखायनो राजखान्थिनि नेताफ्रा जुदि ज' जायो जोबोद मोजां आङो बिथाङा बे रोखोम बुंदोंब्ला आङो माने अयथासार मोजां गोसोजों आं बरायो मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया जेब्ला ज' जानायनि खोथा बुंदोंमोन BPFनि जानानै आंनो दैदेनदोंमोन जोङो रिहन दैमारि इमानुएल मुसाहारि रबिनसन मुसाहारि आरो रबिराम नार्जारि आरो आंनि दैदेननायावनो सावरायनाया जादोंमोन नाथाय जोंनि BPFनि दैदेनगिरि बिथाङा जोंनि सायावसो दाउट जानानै आंखौसो गोबां खोथा बाथ्रा बुंनायनि थाखाय बे खौसे जानायनि खामानिया आगोलाबालानो थाबथानानै थादों बेसेबां मासियाव देरहागोन बायदि बेसेबाङाव देरहागोन दिनै बे समावहाय मोनसे एक्जाक्ट नाम्बार बुंनाया रावनिबो थाखाय सम्भब नङा तबे आं बेखिनिखौ बुंगोन खारन 40टा समस्तियाव आं गिदिंजोबबाय रायजो राजाफोरनि साननाय हनायखौ आं बुजिबाय ओंखायनो आं बुङो जे UPPL आ हारसिङैनो सरकार दानो हानाय जि नाम्बार नांगौ बे नाम्बारखौ UPPL आ मोनगोन BJPआ ओरैनो गोरा पार्टिखा बेयो भारतनिनो बयनिख्रुइबो शक्तिशालीसिन राजनीतिक दल गतिके भारतनि मोनफ्रोमबो खना खनला जायगायाव गावसिनि इडिअल'जि गावसिनि पार्टिनि खोथा बाथ्राखौ बिस्तार खालामनो थाखाय बिथांमोना हागौ माने गोरायै खामानि मावगोन थाखा दं बिसोरनाव बाहुबल दङ बिसोरनाव धन बल दङ बिसोरनाव मानि अभाब बिस्रा खिन्थु BTC बासिनि अभाब अभियोगआ आलादा जोंनि नांगौ जोंनि दुख खस्थ'आ आलादा जायखौ नेशनेल पार्टिफ्रा बुजिनो हाया ओंखायनो BTC बासिया दासिमहालागै BTC दाजेननायनिफ्राय दासिमबो जोंनि BTCनि सिंनि रिजनेल पार्टिनि सायावनो बिसास खालामनानै आगोलाव BPF खौ सरकार दाहोदों दा UPPL खौ सरकार दाहोदों आरो फैगौ समावबो बे BTC बासिया UPPL नोनो दायित्व होनानै भट होनानै देरहा होनानै सरकार दानांगौ बे सिद्धान्तखौ अलरेडि लाखाबाय